दिनै जोंनि UPPL हान्जानि गोदानै दाजानाय मोनथाम जिल्ला गहपुर, बिश्वनाथ आरो सनितपुर सानसेयावनो मोनथाम हाबाफारि लानायलाय एसे लेट सफैबाय। आं नोंथांमोन बयनियावबो निमाहा बिबाय। दिनैनि बे हाबाफारिखौ सामलायनाय जिल्ला UPPL नि आफादगिरि कुसुम स्वर्गियारि बे हाबाफारियाव बाहागो लानानै एसे आगोलाव बिबुंथि होलांनाय जोंनि राज्य सभानि MP आरो जोंनि हान्जानि वार्किं प्रेसिडेन्ट रोंगोरा नार्जारी बिथां, बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय जोंनि EM डक्टर निरुत स्वर्गियारि, जोंनि MCLA सन्जय स्वर्गियारि, जोंनि बरमा समष्टिनि MLA भुपेन बर', लोगोसे मिरुनि दे नेहाथारि समनाथ नार्जारी, मिरुनि वमेन सेलनि गाहाय नेहाथारि हेलेना स्वर्गियारि आरो गासैबो दैदेनगिरि नोंथांमोन, गोदानै दाजानाय सनितपुर जिल्लानि जोंनि पेरेन्ट बडिजों लोगोसे आइजो आरो गुबुन गुबुन सेलनि गासैबो दैदेनगिरि लोगोफोर आरो सनितपुर जिल्लानि सिबिनां आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन। दा मोनसे जारिमिनारि सम फैगासिनो दङ। जों बयनिबो थाखाय जे गोलाव सम 30-40 बोसोरनि जि हास्थायनाय बियो मोगथां महर मोननो थांगासिनो दङ आरो बेयो जाहैबाय देग्लाय गिबि खेबनि थाखाय सनितपुर जिल्लानि रायजो राजाफ्रा आगोलावनो लुबैनाय हास्थायनाय बायदियै गावनि मानसिनोनो गाव भट होनो थांगासिनो दङ। दा बियो बेसेबां गिदिर मोनसे एचिभमेन्ट। थांनाय 30-40 बोसोराव गोबाङानो गोबां खोथा बुंबाय, गोबाङानो सोमावसारबाय, गोबाङानो राजखान्थि खालामबाय। दिनै मोगथाङाव गुबै बाथ्राया जाहैबाय जे नैबे 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव बड'लेण्डनि थाखाय, बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय हास्थायनाय लुबैनाय बे गोलाव सम नेनानै थानाय जि मोनसे मोगथां महर मोननो थांगासिनो दङ। बे फैगौ बड'लेण्डनि जि जोंनि इलेक्सन, बेवहाय सनितपुरनि रायजो राजाफ्राबो जोंनि गावनि मानसिनोनो गाव भट होनो थांगासिनो दङ। थांनाय समाव जोङो MP आव सोरनोबा भट होबाय, जोङो MLA आव सोरनोबा भट होबाय, नाथाय नैबे जि बिसायख'थि बियो बड'लेण्डनि बिसायख'थि आरो बेवहाय जोंनि बिदा फंबायनि थाखायनो जोङो भट होगोन। थांनाय गोलाव समाव जाय बिथांमोना सनितपुर जिल्लानिफ्राय मुंख्लं जालांबाय, बे साफ्रोमबो मुंख्लंनो आं गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरदों। बे गोलाव सम बर' हारिनि थामोनथा, बर' हारिनि सिनायथि, बर' हारिया बुहुमाव थांनानै थानांगौनि थाखाय गोलाव सम खामानि मावनानै जायफ्रा दिनै बे मुलुगाव गैलिया, जायफोर दैदेनगिरिफोर रुंसारि जालांबाय, बिथांमोननि खाथियावबो आङो खर' गंग्लायै सिबिनायखौ बावहरदों। नैबे समा जोंनिनो सम। थांनाय समाव बे सनितपुर जिल्लानि आइ आफा रायजोफ्रा, जोंनि आइजोफ्रा, जोंनि लाइमोनफ्रा, गासैबो थाखोनि सुबुंफ्रा मालाबा आर्मी पुलिसजों बुजादों, मालाबा बायदिसिना थासारि, सोरबा जेल जानांदों, गोबां दुखु खस्थ' सहायनांदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायनि समावबो, BLTनि सोमावसारनायावबो, NDPनि सोमावसारनायावबो जेसेबांखि सोमावसारनाय जालांबाय, बेवहाय सनितपुर जिल्लानि रायजो राजाफ्रा मालाबाबो फासयनानै थायाखै। दा ओंखायनो नैबे समाव नोंथांमोना बयबो नुनो मोनबाय जे दिनै बे जोंनि गोलाव समनि जि हास्थायनाय, थांनाय समाव हानि मोन्थाइखौ मोना होनदोंमोन। माखासे जोंनि बिदा फंबायफोरनिफ्रायनो राजखान्थि खालामनानै बे 17 बोसोर BPFनि समाव गोबां मन्त्रि मनलाफोर दङमोन, नाथाय बेवहाय बे BPFनि बै समनि जि मोनसे सिन्ताधारा, दा बेवहाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा हा मोननांगौ ना मोननाङा बे रोखा नङैलाय बेवहाय गोबां समाव नाजादोंमोनब्लाबो हानि मोन्थाइखौ मोनाखैमोन। जोङो एखम्बा धिकाजुलियाव, एखम्बा तेजपुराव, एखम्बा घरामारियाव गोबां सान्दुं अखा नेवसिनानै सोमावसारदों।
आन्दलन खालामदों बिनि उनाव दिनै सनितपुरनि रायजो राजाफ्रा हानि मोनथायखौ मोनबाय एफा एनै दंबावो माखासेखौ वाइल्डलाइफ होनानै दोनदों बिथांमोना दा बेफोर ओनसोलावबो जों नाजाबाय थादों जाहाथे हानि मोनथायखौ बयबो मोनो बिएससिनि समाव बिटिसिनि समाव बे ओनसोला हाबाखैमोन बै समाव मानसि गैयै ओनसोल जानानै हाग्राबारि ओनसोल जानानै बिथांमोना बे जायगाखौ नागारलांदोंमोन दा ओंखायनो जों जेब्ला फरायसा आफादाव थायो बै समनिफ्राय नाजाबोदोंमोन जे बे ओनसोलाव हानि मोनथायखौ मोनोब्लासो भारत सरकार आसाम सरकारा बे ओनसोलखौ बुंनो गोनां जागोन जे बेवहायबो मानसिफोर दङ होननानै आरो दिनै बेनो मोगथां महर मोनबाय जेब्ला हानि मोनथायखौ सनितपुरनिफ्राय लानानै गहपुरसिम जोंनि गोबां हाजार हाजार नखरफ्रा मोननो हाबाय लोगो लोगोनो दिनै बे ओनसोलखौ बड'लेण्डआवबो जोङो सोनो हाबाय दा बिनि थाखायनो आङो बयखौबो जोंनि बिग्रायारि हान्जाफोरखौबो साबायखर बावो जे बिथांमोननि सेक्रिफाइस बिथांमोननि दुखु खस्थ' सहायनायनि थाखायनो दिनै जोङो बे ओनसोलखौ मोननो हाबाय जारिमिननि सोमावसारनायनि जारिमिनाव बुहुमाव बर' माहारिखौ मोनसे गेरेमसा हारि दानो थाखाय बै समनिफ्राय जाय बिथांमोना खामानि मावदों मोनसेल' नोजोरमोन जे बे गासैबो ओनसोलखौ बड'लेण्डआव सोनांगौ आरो जयै जोङो जोंनि खाफालखौ जोंनो दानांगौ जों लामानि थाखाय मालायनियाव सोनो गोनां जादोंमोन दायो जोङो पाक्का लामा बानायनो हायाखैब्लाबो सनितपुराव गासै 18 लामाखौ जोङो सेन्ट लेभेल होनो हाबाय जोङो आलारि सोरां गासै 25 गुबुन गुबुन थानसालिफ्राव मन्दिरफ्राव 25 थानसालियाव 2 लाख सनितपुराव होजेननो हाबाय बे जों आलारि सोरांनि गेजेरजों बिनि फरायसालिफ्राव जोङो 12 लाख रां होनो हादों बिनि माखासे खामानिफोरखौ अलरेडि जों मावनो हाबाय जाय फिसा खामानिखौ गुबुन राजखान्थि हान्जानि एमएलए मन्थ्रिफोरनियाव थांबाबो मालाबा मावनो हायामोन बे खामानिफोरखौ जोङो लासै लासैनो मावजेननो हाबाय दा दिनै आङो फोसावनो सानदों जे मोनथाम जिल्ला गोदानै जोंनि जि मोनथाम जिल्ला बेवहाय बहाबा थानसालि नांगौ बहाबा क्लाबनि न' नांगौ बहाबा आइजोनि अफिस नांगौ बहाबा थुनलाइनि फरायसा आफादनि गुबुन गुबुन अफिसफोर नांगौ बे गासैबो अफिसफोरखौ लुनो थाखाय जोङो सनितपुर जिल्लायाव 10 कोटि रां होनाय जागोन जेखौ थाबैनो बे सनितपुर जिल्लानि गामिफ्राव राननानै होनो हागोन साननैसो उनाव जोंनि बिजाथि फोसावजागोन बिजाथि फोसावजानायनि उनाव जोंनि बिजाथिया बेवहाय फैनानै केम्पिं खालामगोन आरो बिजाथिया देरहानायनि उनाव फार्स्ट 3 दाननि गेजेरावनो गिबि 3 दाननि गेजेरावनो जोङो थालांनाय मुंख्लंफोरनो एक्स ग्रेसिया होनाय जोंनि सोरबा एनडिबिनि एबा गुबुन जायफोर सोमावसारग्रा एबसुनि सोरबाफोर जेंनायाव गोलैना दङबा बिसोरखौ नायबिजिरनाय आरो बावैसो जोङो बिमा सिबिनाय बिथांखि फोसावदों जेराव जोंनि सोमावसारग्रा सोरबाफोर थैनानै थांबायब्ला बिनि बिमाया थांनानै दङबा आइया थांनानै दङब्ला बिनि थाखाय जिउ थाजासिमाव 1000 रां मास मोनफ्रोमबो अनसुंथाइ होनो थाखाय थिग खालामनाय जादों जाहाथे बिसोरो मोजाङै संसार जानो हायो जोङो बे बोसोरबायाव नोजोर होदोंमोन जे सरकारखौ बोरै सालायो आरो सालायनो गोसो थायोबा मोजां प्लेन पलिसि थायोबा सालायनो हायो ना हाया थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव मालाबा बे ओनसोलावबो पिपि एबा नांगोलनि सिम्बल लानानै इलेक्सन गेलेफैदों नाथाय खामानिनि मुङाव जेबो मावनो हायाखै ना हानि खामानि मावनो हादों ना माबा मोनसे खामानि मावनो हादों नाथाय जोङो बे 4.5 बोसोर सरकार सामलायनानै नुबाय जे बड'लेण्डआव 3,23,000 जोङो नखरनि हानि जेंनाखौ फोजोबनो हाबाय जेराव बिथांमोना 17 बोसोराव 16 जौल' नखरनि हानि जेंनाखौ फोजोबनो हाबाय जोङो दिनै 4.5 बोसोराव 2,99,000 जोंनि गरिब मानसिफोरनि न' बानायनानै होनो हाबाय बिथांमोना 17 बोसोराव 69,000 न'ल' बानायनो हादोंमोन दिनै जोङो बिथांमोना 17 बोसोराव जेसेबां हादों 4.5 बोसोरावनो जोङो प्राय 1,600 किल'मिटार 1600 किल'मिटार लामा बानायनो हाबाय दा बेखौ जोंनि सायावसो सोनारो रायजो राजा नोंथांमोन दिनै जोङो बर' माहारिनि मुंख्लंफोरनि गेदेमाफोरनि मुसुखाबो गायसननो हादों जोंनि हारिमुनि थाखायबो खामानि मावनो हादों जोंनि राव थुनलाइ जौगानायनि थाखायबो खामानि मावनो हादों दिनै बड'लेण्डआव इंटरनेशनल स्टेन्डार्डनि दुरान्दा फुटबलबो खुंनो हादों
जोङो बे गासैबो खामानिखौ मावनो हादों मानोना दिनै बे जौसाङाव जायफोर जिरायनाय दङ बे साफ्रोमबो मोनसे मोनसे सोमावसारनायनि दैदेनबोनाय सोमावसारनायाव बाहागो लाबोनाय जों सासे सासे बिबानगिरि दिनै बेरेखा हान्जानि मानसिफ्रा फैनानै गोबां बाथ्रा बुंगोन आं नोंथांमोननो रोखा रोखा बुंनो सानो जे राजखान्थि खालामनो होननानै जों राजखान्थियाव फैयाखै गोहो लुबैनानै राजखान्थियाव फैयाखै बिनिखायनो राजखान्थिखौ जोंनि बिखा बिख्लोआव सोनानै लायाखै जोङो राजखान्थिखौ जोंनि थैयाव सोनानै लायाखै जाय बिथांमोना राजखान्थिखौ बिखा बिख्लोआव सोनानै लाबाय थैयाव सोनानै लाबाय बिथांमोना हारिनि मानसिफोरखौबो थगायनो हायो सिगिनो हायो बायदिसिना बाथ्रा नंखाय बाथ्रा बुंनानै बिथांमोना भटनि थाखाय खामानि मावनो हायो नाथाय जों हाया मानोना जोङो जोंनि हारिखौ सिबिनोसो राजखान्थियाव फैदों जोंनि बिदा फंबायफ्रा गोग्गो सोलोंथाइ लानो हायो जोंनि आबादारिफ्रा मोजां आबाद मावनो हायो जोंनि आइजोफ्रा रैखाथि गोनां जिउ खुंनो हायो जोंनि लाइमोनफ्रा जोंनि उन्दैफ्रा जाहाथे मोजाङै बिसोरो देरनो लांनो हायो बेबायदि थासारि दानोसो फैदों दिनै समा जोबोद गुसुं जोङो 30 गुबुन गुबुन हाबा मावगासिनो दङ दिनै गोजोन थासारि फैनाय लोगो लोगो रांखान्थि जौगाहोनो थाखाय जोङो पिक मिशन लादों अमा फिसिनायनि मोनसे मिशन बियो जोबोद गिदिर मोनसे मिशन गोजोन थासारिया फैनाय लोगो लोगोनो दाउ अमा फिसिनाय दानाय लुनाय हेन्डलुम मिशन गोबां हाबाफारिखौ जोङो जागायबाय जाहाथे फैगौ 10 बोसोरनि गेजेराव जोंनि रांखान्थियाबो मालायफोरनि बायदि मोजां जानो हायो साबना हामना जानो हायो जोंनि बिदा फंबायफोरखौ गुबुन गुबुन बिथिङाव मदद होनो थाखाय जोङो अनसाय बिथांखि बानायदों जोंनि जि आइजोफोरनि थाखाय जोङो माइनाव सोरां बिथांखि बानायदों बे बिथांखिया जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि थाखाय जोङो आलारि सोरां धोरोमनि थाखाय गियान सोरां फरायसाफोरनो 5,000 रां होनो थाखाय बेबायदि गोबां बिथांखिफोरखौ बानायदों मोनसे समाव बड'लेण्डनिफ्राय गुबुन हारिनि गामिफोरखौ दानख'नो थाखाय दावराव खालामदोंमोन नाथाय दिनै गुबुन हारिफ्राबो ओरै नै चिरां क'क्राझार नैबे साइडथिंजाय जायफोरा जोंनि बरदारनि बायजोआव दङ जेराव नखरसेबो बर' मानसि गैया बै मानसिफ्राबो जोंनो दायो मेम'रेन्डाम होदों बिथांमोना बड'लेण्डआव हाबनो हास्थायो गोबां समाव नोंथांमोना निउस पेपाराव नुदोंमोन मिडियायाव नुदोंमोन जे बड'लेण्डआव इलेक्सनाव भट होआ होननानै सोरबा भट बर्जन खालामनायसिम थांदोंमोन नाथाय बै हारिफ्रा दिनै जोंनि खाथियाव फैना बुंदों जे जोङो निमाहा बिबाय जोङो दुखु मोनबाय जे जोङो गोरोन्थि सानफ्लांदोंमोन एबार जोङो गासैबो बड'लेण्डआव भट होजोबनोसै होननानै बियो मानि थाखाय जादों जे बै समाव हाग्रामा महिलारि बिथाङा 15 बोसोर कंग्रेसजों दङमोन ना गोजोन लाबोनो हादोंमोन ना रायजोनि खामानि मावनो हादोंमोन बै समाव हाग्रामा महिलारि बिथाङा 5 बोसोर बिजेपिजों दङमोन ना गोजोन लाबोनो हादोंमोन ना जौगानाय लाबोनो हादोंमोन ना हारिनि जेंनाखौनो सुस्रांनो हादोंमोन दिनै जोङो 5 बोसोर UPPLनि सरकार खुंनाय समाव गोजोनाबो फैबाय हारि माहारि गुबुन गुबुनफोरजोंबो सोमोन्दो दानो हाबाय आरो लोगोसे रैखाथि गोनां मोनसे जिउ खुंनायजों लोगोसे जोंनि हा हुनि जेंनाफोरखौबो जोङो फोजोबनो हाबाय दा नंखायनो आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायनो सानदों जे नैबे फार्स्ट इलेक्सन गोलाव समनि जि हास्थायनाय जोङो बड'लेण्डआव रायजो जागोन होननानै जोंनि बिदा फंबाय खौसे रायजो जागोन जोंनि हारिखौ गेदेमा हारि दागोन होननानै जि मोनसे गोलाव सम सोमावसारबोबाय गोबां मुंख्लं जाबाय बिदिनो बेसेबा गिदिर मोनसे एचिभमेन्ट जोंनि मोनसे साक्सेस बे जाबाय जोङो एबार गिबि खेबनि थाखाय बड'लेण्डनि थाखाय भट होगोन गोजोननाय मोनदोंना मोनाखै रायजोफोर गोजोननाय मोनदोंना मोनाखै दा बिनि थाखायनो गोबां माखासे हाबाफारि मावनो दङ आङो बे 10 कौटिनि गेजेरावनो मोनसे फोसावनो सानदों बे नोंथांमोना नैबे बाटासिपुर ओनसोलाव गोबांबार फैबाय जोङो बे ओनसोलाव मोनसे 1 कौटिनि सुजित नार्जारि अडिट'रियाम लुनाय जागोन बे नोंथांमोननि सनितपुराव जायखिजाया मोनसे सेन्टार नोंथांमोना सायख'ना हो बेवहाय 5 कौटिनि जोंनि बीर सिलागां बसुमतारीनि मोनसे अडिट'रियाम स्टेडियाम लुनाय जागोन जोंनि लाइमोनफ्रा गेलेनो थाखाय बाकी बाथ्राफोरखौ आं बुंलिया उनाव नोंथांमोनजों मोजाङै सावरायनानै जोङो बेखौ खालामगोन আজি আমি 3টা जिल्लात 3টা সভাত আমি এটেন্ড কৰি আহিলো আৰু প্ৰত্যেকটো সভা যিটো কয় এক से बढ़कर एक হাজাৰ লোকৰ উপস্থিতি বহুত দিনৰ আশা আৰু আকাংক্ষা আছিলে যে এই বৃহত্তৰ অঞ্চলটো আমাৰ বড়োলেণ্ড টেৰিটৰিয়েল কাউন্সিল আৰু এতিয়া পিটিআৰৰ লগত একেলগে থাকিম
অসম চৰকাৰ ভাৰত চৰকাৰৰ লগত আলোচনা হৈ সংগ্ৰামীসকলৰ লগত 2020 চনত চুক্তি হয়। এটা সময় আছিলে জাতি ভেদাভেদ ধৰ্ম ভেদাভেদ বিভিন্ন কথাবিলাক আজি আমাৰ মাজত নিমিলা অংক আছিলে। কিন্তু এতিয়া UPPL মডেলৰ ৰাজনীতিত বড়োলেণ্ডত আমি 26টা জনগোষ্ঠী একেলগে বসবাস কৰিব পৰা, একেলগে চিন্তা কৰিব পৰা, একেলগে আলোচনা কৰিব পৰা এটা পৰিৱেশ আহি গ'ল। 35 লাখ জনসাধাৰণ আমাৰ বিভিন্ন সময়ত নিজৰ যিখিনি সমস্যাবিলাক সমাধান কৰি, এইটো ভূমিৰ সমস্যা হওক, শিক্ষাৰ সমস্যা হওক, বিভিন্ন সমস্যাবিলাক সমাধান কৰি একেলগে আগুৱাই যোৱাৰ কাৰণে এটা মানসিকতা আজি আমি প্ৰস্তুত কৰিব পৰা পৰিৱেশ আহি গ'ল। বিভিন্ন সময়ত বিভিন্ন জনগোষ্ঠীবিলাক নিজকে যদি ক'ৰবাত বিচাৰি নাপায়, আজি 26টা জনগোষ্ঠী বড়োলেণ্ডত এনেকৈ এটা পৰিৱেশ সৃষ্টি কৰা হ'ল। এই জনগোষ্ঠীবিলাক বেলেগ ঠাইত যদি নিজকে বিচাৰি নাপায়, বড়োলেণ্ডত 26টা জনগোষ্ঠী নিজক বিচাৰি পাব। 26টা জনগোষ্ঠীৰ ভিজন ডকুমেণ্ট তৈয়াৰ কৰা হ'ল। 26টা জনগোষ্ঠীৰ মিউজিয়াম নিৰ্মাণ কৰাৰ কাম আৰম্ভ হৈ গ'ল। ইতিমধ্যে 26টা জনগোষ্ঠীৰ ভাষা জীয়াই ৰখাৰ কাৰণে বড়োলেণ্ড চৰকাৰে বিভিন্ন আঁচনি লোৱা হ'ল। আজি শোণিতপুৰ জিলাৰ বিভিন্ন জনগোষ্ঠী ৰাইজক মই ধন্যবাদ জনাওঁ। এই দীঘলীয়া সমস্যাটো সমাধান কৰি অনাগত দিনত আমি একেলগে এই সহবাসস্থানত একেলগে জীয়াই থকা, একেলগে আগবাঢ়ি যোৱাৰ কাৰণে আমি সকলো এটা পজিটিভ, এটা ইতিবাচক মানসিকতা আমি তৈয়াৰ কৰিব পাৰিছোঁ। বড়ো সমস্যা সমাধান হোৱাৰ লগে লগে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীও আজি এটা সকাহ পাইছে আৰু তেখেতসকলেও এটা চিন্তা কৰিব পাৰিছে যে ক্ষুদ্ৰ জনগোষ্ঠীবিলাকৰ সমস্যা লাহে লাহে সমাধান হ'ব। ৰাজনীতি পাৰ্লিয়ামেণ্টৰ কাৰণে আমাৰ এই অঞ্চলৰ ৰাইজে বিভিন্ন দলক ভোট দি আহিছে, এছেম্বলিত বিভিন্ন দলক ভোট দি আহিছে। প্ৰথমবাৰৰ কাৰণে কাউন্সিলৰ কাৰণে ভোট দিব। মই সকলোলৈ অভিনন্দন জনাইছোঁ। এই আশা আকাংক্ষা লৈ, এই এটা ইচ্ছা লৈ, এই এটা সপোন লৈ যোৱা 30-40টা বছৰ এই অঞ্চলৰ ৰাইজে সংগ্ৰাম কৰি আছিলে। কেতিয়াবা ভূমি অধিকাৰৰ কাৰণে বহুত প্ৰচণ্ড ৰ'দতো আন্দোলন কৰিছে, প্ৰচণ্ড বৰষুণতো আন্দোলন কৰিছে, বহুত ত্যাগ স্বীকাৰ কৰিছে, বহুত কষ্ট কৰিছে। ইয়াৰ পিছত আজি এই অঞ্চলৰ ভূমি অধিকাৰ পাবলৈ সক্ষম হৈছে আৰু ইয়াৰ লগে লগে আজি কাউন্সিলৰ প্ৰথম তেখেতসকলে নিৰ্বাচনত আজি ভোট দিবলৈ সুযোগ পাইছে। এই অঞ্চলৰ ৰাইজক আগবাঢ়ি লৈ যাব লাগিব। এটা সময়ত আৰ্মি অপাৰেশ্যন, এই উত্তৰ অঞ্চলত পুলিচ অপাৰেশ্যন, স্কুল ঠিকমতে চলা নাছিলে, ৰাস্তা ঘাটৰ সমস্যা আছে, আজিও আছে। এইবিলাক সমস্যা আমি লাহে লাহে দূৰ কৰিব লাগিব। এই সময়টো আমাৰ সময়। প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই 2014 চনত কৈছিলে 8 দিন আনেৱালে হে, আৰু সঁচাকৈ আজি আমি চবে অনুভৱ কৰিছোঁ এই 8 দিন, এই ভাল দিন আমাৰ মাজতো আহিল। ইয়াৰ কাৰণে অনাগত দিনত আমাৰ চিন্তাধাৰাবিলাক সঠিক পথত আমি আগুৱাই নিব লাগিব। BPFৰ নেতা হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই আহি মাজে মাজে বিভিন্ন কথা কয়, যি কথাবিলাক সমাজ উন্নয়নৰ লগত কোনো সংগতি নাই, যি কথাবিলাক সমাজখন মৰম আৰু স্নেহ এনাজৰীৰে বান্ধাৰ কাৰণে কোনো এটা দৃষ্টি নাই, এই কথাবিলাক কৈ পেলাই আবুল তাবুল কথাবিলাক কৈ কেতিয়াবা সমাজক দিশহাৰা কৰিব বিচাৰে। কিন্তু UPPL মডেলৰ ৰাজনীতি প্ৰথম আছিলে শান্তি, আজি শান্তি প্ৰতিষ্ঠা হৈ গ'ল। দ্বিতীয় আছিলে নিৰাপত্তা, আজি চবেই নিৰাপত্তা পাইছে। তৃতীয় আছিলে সমন্বয়, জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত আজি পুনৰ সমন্বয় আমি বিচাৰি পাইছোঁ। চতুৰ্থ আছিলে উন্নয়ন, লাহে লাহেকৈ আমি আলাৰী চেৰামেৰে মন্দিৰ নিৰ্মাণ কৰা, আমাৰ শিক্ষাৰ কাৰণে বিভিন্ন কাম কৰা, স্কুল কলেজ ঠিক কৰা, এই গোটেই বিষয়টো আমি আগুৱাই লৈ গৈ আছোঁ। এই অঞ্চলাव गोबां भेन्सार फरायसालिफोर दङ। दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, माहारि आफादफ्रा बे भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज जानो थाखाय दाबि दैखांबोदों। जोंबो बड'लेण्ड सरकारा बिनि थाखाय खामानि मावदों। दा जिखिनि जोंहा भेन्सार स्कुल दङ, 2017 मायथाइयाव जि मोनसे आयेन बानायदोंमोन प्रभिन्सियेलाइजेसन एक्ट, बेजों जायफ्रा दिनै प्रभिन्सियेलाइज जायाखै, बै फरायसालिफ्रा बै समाव फरायसा गैयामोन, बायदिसिना इनफ्रास्ट्राक्चार गैयामोन। नाथाय दिनै बे फरायसालिफ्रा दिनै फरायसानि अनजिमायाबो बांबाय, क्राइटेरियाफोरखौ फुलफिल खालामबाय, बे फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामदों होननानै जोङो आसाम सरकारजों रायलायदों, माहारि आफादफ्राबो रायलायदों। दा बेवहाय
जि फरायसालिया क्राइटेरिया फुलफिल जाबाय बे मोनसे लिस्ट 6.3 एकड़नि आरो गुबुन मोनसेया जाहैबाय जोंहा जाय फरायसालिफ्रा क्राइटेरिया फुलफिल खालामा नाथाय बे फरायसालिखौ गोनां बेबायदि मोनसे लिस्ट खालामनाय जादों आसाम सरकारा खोथा होदों अक्ट'बर दानाव 2017 प्रभिन्सियेलाइजेसन एक्टखौ सोलायनानै बे आयेनखौ सोदांनानै जोंनि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामगोन जों नेगोन अक्ट'बर मासहालागै बे ओनसोलनि गासैबो जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज जानायखौ जुदि जायाबा जों आरो प्रेसार होबावगोन जाहाथे जोंनि फरायसालिफोरखौ जोङो थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामनो हायो आङो सनितपुर बिश्वनाथ माखासे फरायसालिफोरखौ फाहामफिननो थाखाय 12 लाख होनाय जादोंमोन नाथाय फैबाय थानाय फाइनान्सियेल इयाराव जिहेतु 10 कौटि सनितपुरनो होनाय जाबाय बे 10 कौटि सनितपुरजों माने सनितपुरा बे 10 कौटि रांजों फरायसालिबो लुनो हागोन गुबुन गुबुन खामानि मावनो हागोन नोंथांमोन बयनोबो आङो साबायखर बावबाय आरो लोगोसे बे गोबाव सम नोंथांमोना प्राय 5 घन्टा बेवहाय जिरायनानै दिनै जथेस्थ जोंनि हान्जानि थाखाय माहारिनि थाखाय फैबाय थानाय समाव जोङो जौगासार आरो देरहासार जाबोनांगौनि थाखाय जि जानजि खाफ्रादों जि खौसेनि गोहोखौ दिन्थिदों बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ हान्जानि जानानै आरो बड'लेण्ड सरकारनि चिफ जानानैबो नोंथांमोन बयनोबो आङो खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय आंजों बयखौबो खेबसेबाव नोंथांमोना स्ल'गान गोबां बार होबाय खेबसेबाव आंजों होफानो थाखाय खावलायदों UPPL जिन्दाबाद UPPL जिन्दाबाद UPPL जिन्दाबाद थेंक इउ मानगोनां बिटिआरनि चिफ